सरन बर'आदि सासे दुर्नीतिग्रस्त रायजोनि थाखाय खामानि मावा बे दिनै प्रमान मोनदों बेखौ दिनै नोंथांमोनाबो मिथिगौ दिनै सरन बर'आ बेसेबांखिनि गाज्रि हाबा मावगासिनो दङ माने मानसिफोरा मोनसे एसेसमेन्ट खालामदों मास मोनबा केबिनेट मिनिस्टार जागोन बे 50 कोटी कामायगोननो माने कालेक्सनानो 50 कोटी जागोन जाहैबाय बेहा बेखौ बिथांमोननिनो सर्सनिफ्राय जों मिन्थिनो हादों এই गतिके बिथाङा बिखौ रायजो राजाफ्रा मिथियो मा दङ आरो जों मिथिनायाव थांनाय बाराव बिटिआरआवहाय बिटिआर इलेक्सनाव देरहानायनि एकमात्र कारना जाहैबाय बिथांमोना माने जायखौ जोङो मुस्लिम समाज होननानै बुङो बिथांमोनखौ ओरैबायदि थगायदों जेरावहा माने गावसोर मा होनना बुङो बिजेपिनि बिरुद्धे जाय बिजेपिआ कमनवेल्थ पलिटिकल पार्टी बे पार्टीखौ लानानै बिथांमोना बिजेपिनि एगेन्स्टआव बुंनानै इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय भटखौ सेनानै बांगालफोरा बिपिएफनो भट होदोंमोन नाथाय लोगो लोगो दायो बिजेपिजों एलायन्सआव थांनाय लोगो लोगो 90% बांगालफोरनि भट लानानै बा मुस्लिम भाइफोरनि भट लानानै देरहानाया दिनै बे 95% बांगाल बा मुस्लिम भटआ दिनै बिथांमोननो गैला बेनिखायनो 100% बिपिएफनि केन्डिडेट दा जेननाया खाथां माजबार आरो उदालगुरियाथ' जोंनिया बहुत मोजां थांनाय बिटिआर इलेक्सनाव जों जेनदों एसे भटआव जेनदों नाथाय रायजो राजाफोरा मालाबाबो सानाखैमोन बेहाय मोननैसो मोनसे राजनितिक मोनसे डिप्ल'मेसियाव एसे खम जानायनि थाखाय जों जेनदों नाथाय रायजो राजानि सापर्ट रायजो राजानि मददआ जेब्लायबो दङ एबारावबो दङ बेनिखायनो उदालगुरि आरो माजबादाव जोंनि अनगायै बेहाय गुबुन दोलोआ देरहानायनि जेबो मोनसे माबा गैया लामा गैया बेयाव इउपिपिएल आरो इउपिपिएलनिनो मोनसे मा होनना बुङो दखलाव थागोन आरो बे मोननै समस्थिया माबायदि सम्भब जागोन जे माजबादावहाय मन्त्रि सासे दङ आरो उदालगुरियावहाय डिपुटि सिएम रेवन्त दैमारि दङ नोंथांमोना मारैहाय देरहागोन पलिटिक्सआव मिनिस्टार थायोब्लानो बिसिनि दखलाव थायो होनना बुंनाय बे मोनसे माने नंखाय दिनै गोबां मिनिस्टार प्राइम मिनिस्टार बा केबिनेट मिनिस्टारफोराबो जेननाय अनेक उदाहरन दङ आरो दिनै बिनि गेजेराव बयनिख्रुइ दुरबलसिन बयनिख्रुइ माने नेहातसिन जाहैबाय जोंहा सरन बर'आ केबिनेट मिनिस्टार जादों मास मोननैयावनो बेसेबां दुर्नितिनि मोनसे माबाया ओंखारदों এই गतिके बेबायदि मानसिखौ रायजो राजाफोरा आरो बांसिनसो सिनायनो हाबाय जे खरसाखै सरन बर'आदि सासे दुर्नीतिग्रस्त रायजोनि थाखाय खामानि मावा बे दिनै प्रमान मोनदों बेखौ दिनै नोंथांमोनाबो मिथिगौ दिनै सरन बर'आ बेसेबांखिनि गाज्रि हाबा मावगासिनो दङ माने मानसिफोरा मोनसे एसेसमेन्ट खालामदों मास मोनबा केबिनेट मिनिस्टार जागोन बे 50 कोटी कामायगोननो माने कालेक्सनानो 50 कोटी जागोन जाहैबाय बेहा बेखौ बिथांमोननिनो सर्सनिफ्राय जों मिन्थिनो हादों এই गतिके बिथाङा बिखौ रायजो राजाफ्रा मिथियो मा दङ आरो जों मिथिनायाव थांनाय बाराव बिटिआरआवहाय बिटिआर इलेक्सनाव देरहानायनि एकमात्र कारना जाहैबाय बिथांमोना माने जायखौ जोङो मुस्लिम समाज होननानै बुङो बिथांमोनखौ ओरैबायदि थगायदों जेरावहा माने गावसोर मा होनना बुङो बिजेपिनि बिरुद्धे जाय बिजेपिआ कमनवेल्थ पलिटिकल पार्टी बे पार्टीखौ लानानै बिथांमोना बिजेपिनि एगेन्स्टआव बुंनानै इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय भटखौ सेनानै बांगालफोरा बिपिएफनो भट होदोंमोन नाथाय लोगो लोगो दायो बिजेपिजों एलायन्सआव थांनाय लोगो लोगो 90% बांगालफोरनि भट लानानै बा मुस्लिम भाइफोरनि भट लानानै देरहानाया दिनै बे 95% बांगाल बा मुस्लिम भटआ दिनै बिथांमोननो गैला बेनिखायनो 100% बिपिएफनि केन्डिडेट दा जेननाया खाथां सरन बर'आ देरहानायनि कुनु सम्भाबना गैया माजबाद एलएसियावहाय बिजेपिआ टिकेट होनानै मन्त्रि सरन बर'आ बुंदों आरो फैगौ बिधान सभायावहाय माजबाद एलएसियाव इउपिपिएल आरो कंग्रेस आरो बिपिएफनि गेजेरावसो दावहा जागोन होनना बुंदों मा बुंगोन बे बाथ्रानि सायाव बिजेपिनि केन्डिडेट होगोन होआखौथ' जों बुंनो हाया बे सरन बर'आ गाव निजा बबेया बुंदों गाव गिनानै बुंदों खारन दिनैनि दिनाव बिथाङा बिराद आसा खालामदों बिजेपिनि सापर्ट लानानै देरहागोन होननानै आरो बिजेपिआ माबोरै बिथांमोननि एलायन्सआ आन्डारस्टेन्डिंआ माबोरै जायो बिथांमोननि खोथा जों बुंनो हाया खिन्थु जोंहा इउपिपिएलआ एकला सोलौ सिन्ताधाराजों लादों हारसिंनो जों आवगायलांगोन आरो हारसिंनो देरहानायनि लामाखौ जों नुहुरदों बेनिखायनो सरन बर'आथ' गिखागोन खारन बेहा आसा खालामदों बिजेपिनि अक्सिजेन मोनोब्लासो बियो देरहागोन
थांनानै थागोन आरो बे हिसाबै बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंगोन आरो जों कंग्रेस बा मा होनना बुङो कंग्रेसजों इउपिपिएलनि जोंसो कन्टेस्ट बिपिएफजों आंनि नुनायावथ' दिनैनि दिनाव जुदि बिजेपिनि केन्डिडेटआ जुदि बिजेपिआबो जुदि बेयाव थायोबा एलायन्सआ बिथांमोना माबायदि एलायन्स खालामो बेखौ मिथिया जुदि बिजेपिनि केन्डिडेट थायोब्ला माने नमिनेसन होनायनि सिगाङावनो बिपिएफआ जेनबाय होननानै बुंनो हागोन खारन बिथांमोना एकमात्र आसाया जाहैबाय बिजेपिनि भटखौ नेनानै दङ गतिके जों सानो बिजेपिआ जुदि बेयाव केन्डिडेट माने होयो होनना बुङोब्ला बे आखाइ दैखांखानाया मोजां